खुलुमबाय एडुकेट्स बड'लेण्डआव नोंथांमोनखौ बरायबाय। फंबाय बिनानावमोन, आं दिनै फिन सोंनाय फिननाय आयदाखौ नोंथांमोननि सेराव लानानै फैदों। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै ला आरो बेल आइकनाव थुखावना हो बुखावना हो जाहाथे नटिफिकेसना सिगांग्रो मोनहैग्रोयो आरो आं आपल'ड होनाय भिडिअखौ नायग्रोनो हायो। दिनैनि गिबि सोंथि, दि कसारिस बिजाबा माब्ला नुजादोंमोन? दि कसारिस बिजाबा 1911 मायथाइयाव नुजादोंमोन आरो लिरगिरिया थैखांनायनि उनावसो बे बिजाबखौ फोसावदोंमोन। नैथि सोंथि, ए कालेक्शन अफ कसारी फकटेल्स एन्ड राइम्सखौ सोर लिरदोंमोन? बेनि फिननाया जादों जे.डि. एन्डारसन। जे.डि. एन्डारसन बिथाङा ए कालेक्शन अफ कसारी फकटेल्स एन्ड राइम्सखौ लिरदोंमोन एबा जथायदोंमोन। थामथि सोंथि, आलायारन सावथुननि दिथागिरिया सोर? आलायारन सावथुननि दिथागिरिया जादों जोंदाव बड'सा आरो बे सावथुना जादों बर'फोरनि गिबि सावथुन आरो बेयो 1986 मायथाइयाव नुजादोंमोन। ब्रैथि सोंथि, आसामनि हादोरसायारि दंफाङा मा? आसामनि हादोरसायारि दंफांनि मुङा जादों हलं दंफां। हलंआनो जादों आसामनि हादोरसायारि दंफां। बाथि सोंथि, मन्जुबाला देबि सल'माखौ सोर लिरदोंमोन? मन्जुबाला देबि सल'माखौ नन्देस्वर दैमारि बिथाङा लिरदोंमोन आरो बेयो जोबोर गुसुं गांसे सल'मा। दथि सोंथि, हाग्रामा दालाङा मा दैमा सायाव दं? फिननाया जादों आइ दैमा सायाव हाग्रामा दालाङा दं। स्निथि सोंथि, भारतनि लावसिन दालाङा मा दैमा सायाव दं? जों बयबो मिथिगौ भारतनि लावसिन दालाङानो जादों बुरलुंबुथुर दैमा सायाव दङ आरो बेयो जोंनि आसाम हादोरसायावनो दङ। दाइनथि सोंथि, आसामाव मा गावारि खोन्दोनि टेलिकम कम्पानिया 4G नेटवर्क फोनांजाब होग्रोदोंमोन? जों बयबो मिथिगौ बेनि फिननाया जादों रिलायन्स जिअ' एबा जिअ'आनो 4G नेटवर्कखौ आसामाव फोनांजाब होग्रोदोंमोन। गुथि सोंथि, भारत नागार सोमावसारनाया माब्ला जादोंमोन? भारत नागार सोमावसारनाया 1942 मायथाइयाव जादोंमोन। बे सोमावसारनायाव आसामनि गहपुराव कनकलता बरुवाया मुंख्लं जानो गोनां जादोंमोन। जिथि सोंथि, बिटिसि गोरोबथाया माब्ला जादोंमोन? बिटिसि गोरोबथाया 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जादोंमोन आरो बेखौ 2003नि उनाव बड'लेण्ड सान महरै फालिबोनाय जादोंमोन। जिसेथि सोंथि, बिजेपिनि आबुं मुङा मा? बिजेपिनि आबुं मुङा जादों भारतीय जनता पार्टी। बे जादों मोनसे राजखान्थि आफाद। आथिखालाव भारतआव आरो आसामाव बे पार्टियानो खुंथायाव दङ। इउपिपिएलनि आबुं मुङा मा? इउपिपिएलनि आबुं मुङा जादों इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल आरो बे पार्टिनि आफादगिरिया जादों प्रमद बर' आरो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमायाबो प्रमद बर'। जिथामथि सोंथि, बिपिएफनि आबुं मुङा मा? बिपिएफनि आबुं मुङा जादों बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट। आथिखालाव बे राजखान्थि हान्जानि आफादगिरिया जादों हाग्रामा महिलारि। जिब्रैथि सोंथि, हादोर गेजेरारि T20 क्रिकेटआव सोर गेलेगिरिया मोनसे अभाराव मोनद' सिक्स बुदोंमोन? बेनि फिननायानो जादों युवराज सिंह। युवराज सिंहआनो जादों मोनद' बलावबो मोनद' सिक्स बुनो हानाय सासे क्रिकेट गेलेगिरि। जिबाथि सोंथि, एटिएमनि आबुं मुङा मा? एटिएमनि आबुं मुङा जादों अट'मेटेड टेलार मेसिन। जिद'थि सोंथि, बर'नि गिबि खन्थाइगिरिया सोरमोन? बर'नि एबा बर' रावनि गिबि खन्थाइगिरिया जादों प्रसन्न लाल खाख्लारि आरो गुबुन गुबुन बिजाबाव
प्रसन्न लाल बर' खाख्लारि होननानैबो मोननो हायो। 17थि सोंथि आसामाव आथिखालाव मोनबेसे बिधानसभा बियाब दं? आसामाव आथिखालाव मोन 126 बिधानसभा बियाब दं। 18थि सोंथि मुलुगनां गान्दा सानखौ बोसोरफ्रोमबो मा खालाराव फालियो? मुलुगनां गान्दा सानखौ बोसोरफ्रोमबो 22 सेप्तेम्बराव फालिनाय जायो आरो देग्लाय आसामाव गान्दा गंफोरखौ सावगारना होनाय एबा सावगारना गारनाय मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन। 19थि सोंथि HE स्कुलनि आबुं मुङा मा? HE स्कुलनि आबुं मुङा जादों हाई इंलिश स्कुल एबा गोजौ इंराजि फरायसालि। जोबथारनाय सोंथि यामाहाया मा हादोरनि एबा मा हादोरनि कम्पानि बा मा हादोराव गायसनजेनदोंमोन? यामाहाया जादों जापान हादोरनि मोनसे कम्पानि। सोंनाय फिन्नाय आयदाया एसेनोसै। गोजोन्थों।